मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननाय सरकाराव 5 सेरफाङाव मोननै अडिटोरियाम मोननो हाबाय। बिनि थाखाय आङो 5 सेरफांनि जानानै मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। मोनसेया जाबाय मुंख्लं सुजित नार्जारी अडिटोरियाम, बियो माने माजबाद बागानाव, आरो नैबे माजबादनि नैबे लकेश्वर ब्रह्म हाई स्कुलनि जि मोनसे फिल्ड, बे फिल्डआव बड'लेण्ड मुंख्लं अडिटोरियाम हल बेखौ बेहाय बानायनाय जादों। गतिके माजबाद बा 5 सेरफाङाव मोननै अडिटोरियाम मोननो हादों, बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। माजबादनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो मोनसे गिदिर साक्सेस। आरो बिनि सिगाङावबो माजबादाव मोनसे गेस्ट हाउस बेखौ लुबाय थानाय जादों। बे गेस्ट हाउसआ खैदिनमाननि गेजेरावनो ओंखारसिगोन। ओंखारोब्ला नैबे ओनसोलाव गोबां सुबुंफोरा फैनानै थानो हटेल मोना, जायनि जाहोनाव दिनै गेस्ट हाउसआव थानो हानायनि बेबस्थाखौ खालामनाय जासिगोन। गतिके आं गोजोननाय मोनदों जे बिटिआर सरकार सन्मानिय प्रमद बर'नि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो माजबाद ओनसोलाव गोबां समनि जेंना, गोबां समनि जि अभाब, थांनाय 17 बोसोराव जिखो बिपिएफ सरकारा बानायाखैमोन। थांनाय 17 बोसोराव नैबे माजबाद ओनसोलाव मिटिं जानो थाखाय मोनसे अडिटोरियाम हल नागिरना मोनाखैमोन। दिनै बेखौ मानिजाथाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे अडिटोरियामनि जेंना, बे जेंनाया दिनै जोबनायनि लामायाव सफैबाय। थांनाय 17 बोसोराव गोबां नैबे ओनसोलाव टुरिस्टफोर फैयो, बेरायनो फैनाय, सोरबा आलासि उलासि फैयो, बाहाय थानो थाखाय हटेल नागिरना मोना। बिनि थाखाय दिनै माजबादाव मोनसे गेस्ट हाउस, बे गेस्ट हाउसआ दिनै 80% बारा कमप्लिट जाबाय। बे साननैसोनि उनाव थानो हानाय बेबस्था जासिगोन। आरो बेनि अनगायैबो गोबां नैबे ओनसोलाव लामा दालां जाम्फै बानायनांगौ दङ। आरो दिनै जोङो गौरब बुंनानै साहस जायो, गोग्गानाय मोनो, माजबादखौ जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव माजबादा टाउन डिक्लेयार जाबाय। टाउन डिक्लेयार जानानै टाउननि जिथु समस्या, ड्रेननि समस्या, बायदिसिना समस्या, स्ट्रीट लाइटनि समस्या, बे माजबाद टाउननि जि समस्याफोर, बे समस्याया लासै लासै समाधान जासिगोन। गतिके खम समनि गेजेराव बिटिआर सरकारा माजबाद ओनसोलाव 5 सेरफाङाव गोबां खामानि मावनानै गोबां समस्याफोरखौ समाधान खालामनो सेस्था खालामदों आरो नाजाबाय थानाय जादों। आरो आं बेखौनो खावलायबाय जे फैबाय थानाय समावबो माजबाद ओनसोलनि 5 सेरफांनि रायजो राजाफोरा जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिथांखौनो चिफ जाफिननो लुबैदों। बिनि सावगारिया दिनै रोखा रोखा माजबाद ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंदों। आरो माजबाद ओनसोलनि साहा ओनसोलाव थानाय गोबां बर' जायफोरा हानि कागज, हानि टाइटेल, लेन्ड टाइटेल मोनाखैमोन, गोबां गामिनि रायजो राजाफोरा दिनै साहा ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफोरा, जि बर'ल' नङा, बै ओनसोलाव थानाय नेपालि, आदिबासि बिथांमोना हा हुनि जि पाट्टा लेन्ड टाइटेल, बे लेन्ड टाइटेलखौ गोबां मोननो हाबाय। गतिके बिथांमोनाबो जोंनि नैबे सोलिबाय थानाय सरकारखौनो, मानिजाथाव प्रमद बर'खौनो आरोबाव चिफ जानो लुबैदों, बियो रोखा। गतिके फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि सरकार बियो रोखा जाबाय। सेकेन्ड फेजनि केन्डिडेट डिक्लारेसना खोब गोख्रै जागोन। बिनि थाखाय गोजौ थाखोनि जोंनि लिडारफोरा सावरायबाय थादों आरो बियो गाबोन समफोरनि गेजेराव डिक्लेयार जागोन। कड अफ कन्डाक्टखौ खोनानाय बायदिब्ला गाबोननिफ्राय जागोन होनना खोनादों। गतिके बियो बेसेबां सैथो गाबोन मिथिनो मोनगोन।